गिबि गिबियावनो दिनैनि नैबे मोनाबिलियाव एसेबां खस्थ' खालामनानै जाय बिथांमोना नैबे जोंनि गोसोआ बोराइ सावथुनखौ नायनो फैदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसेनो नोंथांमोना दिनै हरनि गेजेरावबो गावनि खामानिखौ मावफुंनो थाखाय खस्थ' खालामफैबाय, बेनि थाखायबो नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिनाय जाहैबाय। दा दिनै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय 2000सो मानसिया हल सिङाव हाबबाय। दा बिथांमोननि एसेबां गोसो गोथारै लैहोर लैहोर फैनानै एसेबां मदद खालामफैदों, बेखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु गोसोआ बोराया सावथुन, बियो समाजाव माबायदि सोलायनाय लाबोनो हागौ बा गोहोम खोलैनो हागौ? गोसोआ बोराया बे सावथुननि गेजेरजों समाजाव जाफ्लेबाय थानाय दिनै बर' जोंनि न'खरनि जायफोर गारजेनफोर बिथांमोना दिनै दान्दिसे गोजोननायनि थाखायनो सोरबा हौवाया सोरबा हिनजावा गावनि फिसायखौ गारनानै गावनि हिनजावखौ गारनानै गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों बेफोरबायदि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन बेफोरखौ जों दिन्थिनाय जादों। लोगोसेनो दिनैनि लाइमोनफोरा गावनि थांखिखौ मावनानै लोंनाय जानाय बाइक साखोनाय ड्राग्स जानाय बेफोरावसो जोबोद गोसो होदों। दा जों बेफोरनिफ्राय माबोरै गोजानाव थानो हागोन जों बेखौबो नोजोर होनाय जादों। आरो दिनै जों नुनो मोनदों बर' बिजोङा माहाजोनफोरनियावल' जानानै दंसै, गोरिबफोरनि थाखायल' जानानै दंसै, माहाजोनफोरा बेनिफ्राय गोजानाव दङ। दा बेफोरनि थाखायनो जों बेफोरखौबो बेयाव मख'नाय जादों। लोगोसेनो दिनै जों सरकारा जाखिनि एमप्लयि बे एमप्लयिफोरनि थाखाय NPS होनाय जादों, खिन्थु सिगाङाव OPS होनाय जायोमोन। दा बेफोरखौबो जोङो जांख्रिथायनि गेजेरजों बेखौ सोलायहोनो हागोन नामा जों बेखौबो लानाय जादों। दा बेफोरखौनो बे सावथुनाव नोजोर बोनानै लानाय जादों। जिथु बे गोसोआ बोराया सावथुननि ससे नोंथांनि रल हिसाबै फोरमायना रल हिसाबै आं बेवहाय ओरैनो बैसो जानाय सेंग्रा, हाबा जानाय जायाखै। दा बेवहाय आंनि रला जाहैबाय जोंनि समाजाव खायसे खायसे हौवाफोर दङ जायफोरा हाबा जायालासिनो ओरै बोराय गारनानै थायो। बे रला आं बेवहाय नाथाय अब्लाबो हाबा जायाब्लाबो जोंनियाव हारिनि सेन्टिमेन्ट दङ। आंनि रला बेवहाय जोंनि समाजाव दिनै साख्रिआवला MLA मिनिस्टार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ बर' मिडियामाव होआ, इंलिस मिडियामाव होयो। दा बेखौ नोजोर बोनानै आं सासे बैसो जानानै थानायब्लाबो मास्टार साख्रिआवला बिथांमोनखौ माबोरै बर' मिडियामाव फोरोंहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै आंनि रला बेवहाय बांसिन बेरखांनाय जादों। बेयाव डायलग ससे होनो हागोन नामा? डायलगा जाहैबाय, नोंसोर खुगा आरो मोदोमावल' बर', नोंसोर गासैबो गुबुन हारिनि थैजों गोरोबनाय। बेबायदिनो इयुन जोलैनि लाइमोनफोरनि सायाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ आं खावलायगोन, जों दिनै गावनि थांखिफोरखौ जोगारनानै बा थांखिफोरखौ दोननानै गावनि जानाय लोंनाय बाइक साखोनाय जों बेफोरावसो बांसिन गोसो होनाय नुदों। बिनि गेजेरावनो गोबां मोजां मोजांबो दङ। दिनै BTC गभर्नमेन्टखौ जों नुनो मोनदों सुपार 50, सुपार 100 बेयाव जोङो मोननो नाजानांसिगौ। गोबां फरायसुलाफोरानो बेफोरबायदि ड्राग्स जानाय गाज्रि खामानि बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै जों सुपार 15आव माबोरै लानो हागोन जों बेखौ नोजोर बोनांगौ, बेखौनो आं खावलायो। सावथुन मुलुगाव बाहागो लानो थाखाय आं दिनै खावलायगोन, जोंनि साफ्रोमबो गोबां आर्टिस्टफोरानो दिनै फर्मेल नङा। दा जों फर्मेल लानो थाखाय जोङो दिनै दामानियाव थांनांगौ। जायफोरा मोसानायनि क्लासिकेल लानांगौ, जायफोरा मेथाइ खनग्रा बिथांमोना भकेलनि क्लासिकेल लानांगौ। बेफोरखौ जुदि लानो हायोब्ला जों सासे राफोद महरगिरि जानो हागोन। लोगोसेनो दिनैनि दिनाव हाइ स्कुलाव मेथाइ खननायनि थाखाय मोसानायनि थाखाय सासे फोरोंगिरि लागोन। दा बेखायनो जुदि भकेलनि जुदि क्लास लानो हायोब्ला बिथांमोना बे हाइ स्कुलाव मोसानायनि, दामनाय देनायनि, बागुरुम्बा मोसानायनि बेफोरनि सासे मास्टार जानो हागोन। बिनि थाखाय जोंहा दिनै क'क्राझाराव फाइन आर्ट कलेज दङ। बेवहाय जायफोरा हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोना बेवहाय फरायनो हागोन। बेखायनो आं खावलायगोन बिथांमोना हारिमुखौ सिबिनायजों लोगोसे बेखौ फरायनायाव गोसो होयो। जायफोर आर्टिस्ट, जायफोर बे लाइनाव गोसो दङ, बेखौ जोङो सासे डाइरेक्टर
सासे मोसाखावरि बानायनो थाखाय जोङो मुम्बाइनि जिखिनि फिल्म इन्डास्ट्रि दाख्लै बावै जोङो 15 जन 15 जन हरनाय जादोंमोन बिथांमोना माबोरै जेनेबा जों नुदों रियेलिटि श' बेफोराव जोंनिफ्राय माबोरै हरनो हागोन जों बेफोरखौबो बेवहाय गोबां रायज्लायबोनाय जादों बेखायनो जोङो मोनफ्रोमबो आयदायावनो सासे राफोद महरगिरि खालामनो थाखाय जोङो बिसाया नाजाबाय दङ लोगोसेनो जों दिनै बेवहाय लांदाङाव सिनेमा नायनो गोनां जादों बेफोरखौबो फोजोबनो थाखाय जोङो दिनै बिटिसिआव गंद' सिनेमा हल लुनाय जाबाय नाथाय बेनो थोजासे नङा जोंनि हलफोरा फिसा फिसा जादों बेखायनो नेक्स्टआव जिखिनि हल लुगोन बेखौ जोङो खमैबो 300निफ्राय 500 अडियेन्स नायनो हानाय खालामनो जाथों होननानै जोङो डिमान्ड खालामबोबाय दङ सारा बे बोसोराव मोनबेसे सावथुन बे बाराव आं बे मोनसेयानो गुबुन जेबो खालामनाय जायाखै गिबियावनो नायगिरदों खुलुमनाय थाबाय बे फैसा बोरायखौ बेवहाय मोनदों जोबोर गोजोननाय मोनो स्पेसियेल आं जोंनिनो प्रडिउसार मानो होनबा बिथाङानो आंनो लिडारशिपआव रल खालामनो नोंथाङा गिबियै नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि माबायदि मानिनो गोनां मानो होनबा मोनसे टिम खालामहैनो थाखाय मास मोनसे न'निफ्राय बे टाइमावहाय लाइक एडजास्ट खालामनो थाखाय बिराद गोब्राब जायो मालाबा मोजां माने गिबियाव आं रादाब बुथुमगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो दिनैनि बे जाम्बि फिल्म प्रडाक्सनखौ बेखेवनायाव आरो दिनैनो फार्स्ट टाइम गावनि एरिया सनितपुर डिस्ट्रिक्ट माइनावस्रि गेलेग्रा गेवलां फोथारावनो बेखेवदों दा गिबियाव आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट जिल्ला गाहाय नेहाथारि हिसाबै आं जोंना प्रडिउसार बिफुं बर'खौ साबायखर बावगोरो जों सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनैसिम गोबां सम जाबोबाय गोबां सिगाङाव बर' सावथुन बरनबोबाय दिनै बिरफुं बर'आ गोबां नाजानायनि गेजेरजों जों सनितपुर डिस्ट्रिक्टखौ मोजाङै मोजां माने आर्टिस्ट गोबां गोजाम फुराना आर्टिस्टखौ लाबोनानै आरो गोबां महरगिरिफोरखौ लाबोनानै फिल्म बानायगासिनो सिगांनिफ्रायनो दाल' नङा थांनाय आजि 6-7 बोसोर सिगांनिफ्रायनो खालामगासिनो दङ आं बिथांखौ सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै आं साबायखर बावो आरो खोब मोजां दिनैनि दिनाबो प्लास बे जाम्बि फिल्म प्रडाक्सना आंनिनो बेनारा जेनेबा प्रडाक्सन नामा दा बेयाव आदा मेडेलानि स्टुडिअ डाइरेक्सनाव नै देग्लाय आं दिहुनदों लोगोसे गोसोआ बोराया दा बेनो जे प्रिमियार श' दा बयबो लैहोर फैदों नायदों ओमफ्राय दा अलरेडि देखायगासिनो दा बिनिनो जेनेबा कमेन्टखौ मा होनो जेनेबा बयबो नायथोंसै नायनानै फिल्मा माबायदि जादों कमेन्टआव बुंथोंसै अलरेडि आंनिफ्राय जेसेबांखिनिखौ मोजां हायो दिहुनबाय ओमफ्राय दा जा आदा मेडेलानि डाइरेक्सनाव बेसिकलि मोजां आउटपुट ओंखारो बा मोजां सिनेमा गयो दा जोंखौ दिहुनबाय रायजो राजाफोर नायथोंसै नायनानैबो कमेन्टआव बुंथोंसै माबायदि जादों सिनेमाया दा जेनेबा आंथ' डाइरेक्टलि बुंनो हाया मोजां जादोंबा गाज्रि जादों नङा होमबा रायजो राजाखौ नायना कमेन्टआव खोन्थाहरदो सिनेमाखौ बुकिंखौ लागासिनो
अलरेडि जोंथ' रिलिज होनायनिफ्राय बुकिं लादों दा बुकिंआ फैगासिनो अलरेडि बुकिं जागासिनो आरो सोरबाफोर बेखायनो बुकिं लाबावोब्ला लानो हागोन बे ट्रेलाराव कन्टेक्ट नाम्बार दं बे आंनिनो बेवहाय आंखौ मोनगोन आरो कन्टेक्ट खालामब्ला नैबे सावथुना माखासे गोथां सावगारिखौ लानानै सेबखांनाय होननानै खोनानो मोनदों दा बेजों बेसेबां गोहोम खोख्लैदों? नंगौ दानि जेनेरेसनजों जेनेबा फ्राय ओरै जायो डाइरेक्टलि जेनेबा सोरबा मोजां मोननाय बा न'खर गोनांखा हौवासा बा हिनजावबा हौवा थिग बेफोरबायदिनि थाङो आरो गोसोआ बोराया बुङोब्ला बेनिफ्राय थिग बेबायदिनि स्टाइलाव जेनेबा सोरनिया सोरबा लांखारनाय बेबायदि फैयो गोसोआ बोराया बुङोबा आरो बेनिफ्राय प्लास दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे आड्डा जेनेबा जेरै जानाय लोंनाय जेनेबा सिगारेट सोबफुंनाय ड्राग्स थानाय सेंग्राफोरजों बाइक नुब्लानो खिथु बासथाबनानै खारफालांलाबायनाय बेफोरबायदि माखासे मेसेज दङ जे बिदि दाजाथों बेयाव बहुद बेफोरबायदि माखासे दं आरो बेनिफ्राय जोंनि गोरों गोरा माखासे सोरबा मास्टार सोरबा सरकारि मास्टार मावनाय बा सोरबा बिदिनो साख्रि मावनाय बेफोरबायदिनिबो माखासे मेसेज दं सोरबा फिसाया कम्पानियाव थायोब्ला न'आव हिनजावा दलद थानानै माबायदि जायो बेफोरनि बागैबो माखासे दं आरो बेखौ सावथुनाव दिन्थिनाय जादों बेखौ नायनानै बिथांमोना निश्चय माबा मोनसे मोनगोन सोलायगोन जे मा जायो बे सावथुननि गेजेराव दिन्थिनाय जादों आरो